Betul rela betul. बिथाङा जोब्बायनो बिथाङाबो बियो गोथाव जाथारदों बिथांमोना बिथाङा गारि सालायो ड्राइभार बिथाङा भारा नांगौ जादोंब्ला बिखौ लांफैनो हागोन माहाबा डाक्टरनियाव लांनो बेमारफोर लांनो माहाबा गारि भारा लांनो सोरबा लोमजादोंबा गारि भारा नांगौ जादोंब्ला बिखौ लांफैनो हागोन बिनि मुङा जाबाय मा नाम Dinesh दिनेश ओमफ्राय टाइटेला मा Rabha दिनेश राभा बिथाङा मानसिखौ मोजां सिनायना लाखा मानसिखौ सिनायनो हायोब्ला मोजां कमेन्ट खालाम जानला मानला हरलाबायनो नाङा दै बेफोराव खामानिबो मावो बे दखानाव लोगोजों खामानि मावो होनना बुङो लोगोजों सहाय होयो होनना बुङो नंगौ लोगोखौ सहाय होयो रे नों मा जानो नागिरदों आं चिकेन चाउमिन जानाया माबोरै मोनो गोथाव मोनो ना हामा मोनो गोथावानो मोनो जोंनि बारा सरकारनिफ्राय बारा सरकारनिया गोथावानो बनायो ओमफ्राय दायो नों मा खामानि मावदों बागानाव आं बागानाव मोहरी बागाननि मुङा मा जोंलारि टि फार्म दाथ' गरम मोनबाय दै गांदोंना बिराद गरम थान्दा ना दैयाबो थान्दा दै सुरासो लाबोनाय मा कम्पानि बियो अखमियासो मावदों अखमिया एकुवा बिलाइ बारा मोजां अखमिया हामारा आरो बेखौ बारा मोजां अखमिया हामारा अखमिया आरो आखरा आं बेखौसो हायो बेखौसो फरायनो हायो बेयो जाबाय एकुवा आरो देरलाइट 50 ग्राम दाथ' जाखांबाय गैला ने जेबोआनो गैला दा मा खालामबाय हानो ओरैनोलाय जाखांनानै थांदो नै बेनि मा जाबाय हायनारि नों मा खामानि मावो आङो बिलाइ खायो सानसेयाव बेसेबां मोनो ना 1300 नों गामिनि मुङा मा आंनि गामिनि मुङा उत्तर नलबारि नोंलाय हाबा लाबायना लायाखै हाबा जानायसो आङो बिथाङा बियो खामानि मावोनो साहा बागानाव खामानि मावोमोन आगोलाव नोंखौ नुदोंमोन दै रोगायोमोन दखान दालाय मावगोन मावला नोङो मावला आङो मानो बासोबाय बिथाङा आगोलाव बिराद दै रोगायोमोन दखानाव बाबायनो बिराद खस्थ' दै खावनाङो बोनाङो बामनाङो लाना हांनाङो थांलाय फैलाय खालामनाङो बेनिखाय बाबाय आरो नोङो परतासो गरम परता चाउमिन पकराबो मोनो चाउमिन पकरा परथा नै पकरा बेसेबां गिदिर बियो बेखौ मोनसेयाव जाबाला बेसेबां लायो 50 नै 50 थाखा लायोनो बेखौ मोनसेयाव जाबाला मोनसे प्लेटआव मोनसेयाव ना प्लेट मोनसेयावनो मोनसे जायो ग्लासेयाव गथा मोनसेयाव 50 थाखानो
बेगें गैयायाव आदाया नों मा मा बनायनो हायो नोङो थावनिफ्राय ओंखामजों पकराजों गोथाव गोथाव बानायनो हायो फ्राइड राइसबो हायो नै बिथाङा जागासिनो दङ नै नोंलाय मा जादों थावबि गोथाव मोनदों नामा ना हामा मोनदों जानाया गोथाव मोनदों बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हाजासे हायो साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम बाय बाय